भेदभाव की राजनीति नहीं चलेगी गावनि पलिटिकल लाभालाभनि थाखाय गावनि पलिटिक्सखौ बासायनानै दोननो थाखाय राजखान्थिनि थाखाय जुदि हारिखौ फानोब्ला बे मोजां जानाय नङा आरो बेयो जोंनि धर्ना हाबाफारिया दिनै जागायनायसो आरो जागायनानैहाय जोङो जोबजासिम जोङो जुजिगोन आरो जोबजासिम जों नांगोन आरो दिनैनि सोमावसारनाया जाबाय ओरैबायदि मोनसे थासारियाव जोंनि ट्राइबेलफोरखौ लांनो नागिरदों मैयानि जि आसामनि केबिनेट जि डिसिजनआ जोंखौ गिखांनाय लाबोदों दिनैनि सानाव जोङो सोमावसारनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो सोमावसाराबा दिनैनि सानाव जोङो जांख्रिखाङाब्ला जोङो माब्ला सोमावसारगोन 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि बर' हारिनि मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन नङा होमबा जोङो दिनैहाय मोनसे धर्नानि हाबाफारि लादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटनि लांगोना मोखाङावहाय बे धर्नानि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मैया मोनायावहाय जोङो खबर मोनदों जे 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआव एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननि एसटिनि स्टेटासनि थाखाय दा जों एसे स्टुडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभारसिटि बेनिहाय जोङो आनजाद लिरनांगौ दंमोन जों बे आनजादखौबो जोङो बन्द' खालामदों आरो जोङो प्रटेस्ट खालामदों धर्ना होदों जोंनि थामोनथा रैखाथि मोनथायनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय दिनै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंनि हारिया गोबां खहा जागोन जोंनि हारिया इयुनाव जेसेबांखिनि जोंनि मोननांगौ मोनथाय दङ बेयो जोबस्रांलांगोन बेखौ जोंल' मिन्थिगौ नङा मन्थ्रि बिथांमोनहाबो मिन्थिगौ नाथाय बिथांमोनहा मा सानदों गावनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय गावनि पलिटिक्सखौ बासायनानै दोननो थाखाय राजखान्थिनि थाखाय जुदि हारिखौ फानोब्ला बे मोजां जानाय नङा आरो बेयो जोंनि धर्ना हाबाफारिया दिनै जागायनायसो आरो जागायनानैहाय जोङो जोबजासिम जोङो जुजिगोन आरो जोबजासिम जों नांगोन आरो दिनैनि फरिखाखौ जोङो पस्टपन खालामबाय जोङो आनजादखौ लिरा होननानै जोङो धर्ना होबाय आरो मैयानि जे एप्रुभेल 6टा जनजातिनो जे एसटि स्टेटास एप्रुभ जादों जों बेनि एगेन्स्टआव जों दिनै धर्ना लादों आरो बेखौ जोङो दिनै जागायनायसो जोङो जोबजासिम जुजिगोन आरो जाय मन्थ्रि बिथांमोनहा मोनथिखासेयावबो जाय मन्थ्रि बिथांमोनहा एसटि बिथांमोनहाबो ट्राइबेल मोनथिखासेयावबो बेबायदि एप्रुभेलखौ होदों बिथांमोननिसिम आङो फंसेल' बाथ्रा बुंनो सानो बिथांमोनहा राजखान्थिनि थाखाय बिदि खालामनाङा आरो बिथांमोना हारियावहाय इयुनाव बिथांमोनखौ जोलैनि हांगार होननानै जों सिनायथि मोनगोन दिनैनि सोमावसारनाया जाबाय ओरैबायदि मोनसे थासारियाव जोंनि ट्राइबेलफोरखौ लांनो नागिरदों मैयानि जि आसामनि केबिनेट जि डिसिजनआ जोंखौ गिखांनाय लाबोदों दिनैनि सानाव जोङो सोमावसारनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो सोमावसाराबा दिनैनि सानाव जोङो जांख्रिखाङाब्ला जोङो माब्ला सोमावसारगोन 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि बर' हारिनि मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन नङा होमबा आं बेखौनो सानदों बर' हिसाबै जोङो बर' फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै गासैखौबो आं खावलायनो सानदों बेयाव राजनितिकनि भेदाभेद बेयाव गैया जेबो पलिटिकेल बेयाव पार्पस गैया सोरबा नों आं साननाय गैया बेयाव ट्राइबेल हिसाबै जों ओंखारदों बर' हिसाबै जों ओंखारदों जे 6टा जनजातिनो जि एसटि होयोब्ला जोंनि मान मर्यादा जोंनि थामोनथा रैखाथिया माबायदि जाहैगोन बेखौ साननानैनो जोङो सोमावसारदों नङा होमबा नोंथांमोनाबो मोनथियो जोंनि एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे बर' हारिनि जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे स्थितिया थाहैनाय नङा होमबा बिथांमोना पलिटिकेल राइट बिथांमोना नागिरगोन बिथांमोना हानि मोनथाय नागिरगोन बिथांमोना समान मोनथाय जोंजों नागिरगोन बिथांमोना जोंजों समान खारफानो नागिरगोन जोङो जोंनि हारिखौ बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ मा खालामनो नागिरदों बिनि थाखायनो दिनै एग्जाम होगिरि बिथांमोनाबो एग्जामखौ गारनानै बिथांमोना सोमावसारदों ओंखारबोदों आं दिनैनि दिनाव आं खावलायनो लुबैगोन जोंनि जि बिटिसिनि जि गभर्नमेन्ट दङ बिथांमोनाबो दिनैनि सानाव मानो खुगासियाखै मानो बिथांमोना बुङाखै एसटि होयोब्ला मा जायो बिथांमोना मानो सानाखै दिनैनि गेजेराव ससियेल मिडिया माखासे सलायगिरि बिथांमोन दङ लाइमोन बिथांमोन दङ समाज सिबियारि बिथांमोन दङ रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना दिनै साननांगौ दिनै बिथांमोना फैनांगौ दिनै बिथांमोना गासैबो फैनायावनो बिग्रायनांगौ आरो 6टा जनजातिनो एसटि होनायखौ माब्लाबा गनायनानै लानो हानाय नङा बिनि थाखाय बयबो सोमावसारनांगौ आं बेखौनो आं खावलायनो सानगोन दिनै नैबेनि बेलायाव राजनितिखौ लानानै भेदाभाद खालामनो गोनां जेबो खोथा गैया गोबां माहारियारि आफाद दङ बर'नि गेजेराव बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन गोबां जोंनि
जोंनि गेजेराव मन्थ्रिफोर दङ MLA फोर दङ MCLA फोर दङ नङा होमबा बिथांमोना मोनसे टेबोलाव जनानै मोनसे जायगायाव जिरायनानै बिथांमोना दिनैनि गेजेराव जों रायलायनांगौ दिनैनि गेजेराव बिथांमोना डिसिजन लानांगौ मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि गेजेराव बेबायदि जुदि अलखदखौ जुदि लाबोयोब्ला ST खौ जुदि जोंनि गेजेराव जुदि होयोब्ला जोंनि मर्यादा मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन स' आं बेनिखायनो आं खावलायगोन जायफोर बिथांमोना मन्थ्रि MLA जोंनिफ्राय जि केबिनेट मन्थ्रि बिथांमोन दङ जायफोर बिथांमोना जेनेबा हमनानै ला MLA बिथांमोन दङ MCLA बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै आं खावलायनो लुबैगोन बिथांमोनाबो मोनसे दाइसआव जिरायनानै मोनसे टेबोलाव जिरायनानै दिनैनि सानाव खौसेथिनि बेन्दोंआव आगान सुरनानै सोमावसारनांगौ आरो ST खौ खुनु पजायाव जानो होनो नाङा सयता जनजातिखौ बिनि बेरेखायै समानै बयबो गसंनांगौ आं बेखौनो खावलायगोन बे सोमावसारनाया ओरैबायदि मैयानि जि दिनाव जि केबिनेटआ मैयानि दिनाव जि एप्रुभ खालामनायनि उनाव हाउसआव सावरायनायनि उनाव बिथांमोना होम मिनिस्टार अमित शाह बिथांनिसिम बिथांमोना दैथायहरगोन अल्टारनेटिभ वे बिथांमोननि प्लान एन्ड पलिसिया स्टेट गभर्नमेन्टनि प्लान एन्ड पलिसिया बिथांमोननो सयता जनजातिनो ST होनायनि बिथांमोनखौ जोङो मोनथिदों स' बिनिखायनो बे सोमावसारनाया दिनैनि सोमावसारनायल' नङा मानो होननानै बुङोब्ला बर' हारिया सोमावसारै मोनथाम एकड़ जाबाय BAC जाबाय BTC जाबाय BTR जाबाय नङा होमबा दिनैनि बेलायाव फैयै दिनै आसाम गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ मा नोजोरजों नायनानै जोंनि बे ट्राइबेल माहारिनि गेजेराव ट्राइबेल सुबुंनि गेजेराव बिथांमोना ST मर्यादा जों सय जनजातिनो होनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ जोंनि बर'फोरखौ नेवसिनो नागिरदों गादबनो नागिरदों दा बिनि थाखायनो सोमावसारनाया फरायसा हिसाबै जों लांबाय थागोन आरो आं बयखौबो आं खावलायगोन सोमावसारनाया दिनैल' नङा दिनैनि साना उन्दुनायनिल' नङा दिनैनि साना जिरायनायनि नङा खौसेथि थानानै ससियेल मिडियायावनो जा बयबो ओंखारबोनानै सोमावसारनायनिसो सान